Good morning everyone. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे गोरबोनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै आङो चेनेलावहाय फैफिनबावनाय जालायबाय। स' लोगोफोर आङो दा न' फारसे मोनफैफिनबाय। स' साननैसो सिगाङावहाय आङो दाबसे जायगायावहाय दङमोन। ओरैहाय माने रायमना साइडआव दंमोन आरोना। थ' आङो बेबायदि माने थांनाय दिनावहाय ब्लगखौ मोजाङै माने बेबायदि खालामनो हायासै। बिखेख गोबांथार माने जाहोननि थाखाय थ' जेन हक लोगोफोर आङो फैबाय थानाय दिनफोरावहाय थ' आङो आरो बेबायदि माने मिस्टेकफोरखौ खालामला आरोना। थ' गोरोन्थि बेबायदि मिस्टेक जायोब्ला माने थ' गोबां बुस्थुफोरखौ आङो बावलांदों माने थ' बिनि थाखायनो आङो बानायनो हायाखै माने उखा मुखा बेबायदि आङो चेक खालामालासिनो थांनाय बेफोरबायदि जादों आरोना। थ' गोबांथार जिनिसा थालांदों। थ' बिनि थाखायनो आङो बेखौ माने बेबायदि भिडिअफोर आङो मोजाङै सुट खालामनो हायाखै। आंना जगारफोरा माने थालांजोबनाय बायदि जादों आरोना। स' लोगोफोर जेन हक आङो दिनैहाय गोदान बेबायदि आपडेट लानानै फैलायबाय आरो जोङो बयबो मिथिखानाय आरो थांनाय दिनफोरावबो माने बुंबाय थानायखाय ना थ' दिनैहाय भिडिअखौ आङो लानानै फैफिनबावनाय जाबाय। आङो दा नैबे फुंबिलि समावहाय आङो फोथाराव माने थांनो थाखाय रेडि जादों। थ' माइयावहाय एसे हासार सारनोसैलाय आरोना। स' जेन हक लोगोफोर आङो जि PM किसाननि आपडेट्सफोर होबाय थादोंमोन थ' जोङो दिनैहाय निस्सय फाइनालि हाबनायनि जोङो दिनै बेबायदि मोनसे थारिखफोरखौ मोननो हाबायना। थ' जेराव दिनैहाय माने बेबायदि फैसाया हाबगोन। स' आङो दा बेयावहाय स्टेटासखौ जोङो माबोरै चेक खालामगोन ना थ' आङो बिनि जोङो AS नाम्बारखौ जोङो बावो माब्लाबा रेजिस्ट्रेसन नाम्बारफोरखौ ना थ' जोङो बेखौ बावोब्लाबो जेबो माने टेनसन गैया आरोना। थ' जोङो बेखौ दिहुननो हायो। न' इयर स्टेटासाव चेक खालामनो हायो जोङो जोंनि माने बेवहाय नामफोरा दङना गैया ना थ' जोङो बेखौबो चेक खालामनानै नायनो हायो। निस्सय आङो दिन्थिलांगोन थ' स्क्रिनावहाय होगोन आङो बेखौ। स' नोंथांमोना नामखौ चेक खालामनानै लानो हागोन जायफ्रा मोनो आरोना। थ' आरो बेवहाय गोबांथार बेबायदिनो बायदिसिना मिस्टेक जानानैबो फैयो समावहाय। स' थेवबो जोङो दिनैसिम जायफोरा EKYC खौ मारियाखैना थ' बिथांमोना माने एसे प्रब्लेमबो जानो हागौ आरो जायफ्रा मारिजोब्बाय क्लियार जाबाय ना EKYC आ जायफोरना क्लियार जाबाय थ' दिनैहाय बियो माने फैसाया हाबगोन आरोना। स' आङो बेखौ दिन्थिगोन। जोङो माब्लाबा रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ जोङो बावनानै थायो आरो जोंनि गोबांथार बे आधार नाम्बारफोरखौ जोङो बेबायदि मबाइल नाम्बारखौबो जोङो माब्लाबा बेबायदि बावनानै थायोना बेस्थ' जानानै थ' थेवबो जोङो नैबे स्टेटासावहाय जोङो मबाइल नाम्बारखौ होनानैबो आरो नङाब्ला आधार कार्ड नाम्बारखौ होनानैबो जोङो बेवहाय AS नाम्बारखौ जोङो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ जोङो दिहुननानै स' जोङो गावनि नामा बेवहाय दंना गैया थ' जोङो बेखौ चेक खालामनो हायो। स' लोगोफोर आङो दिनैहाय माने बेबायदि बांद्राय गोलावबो खालामबाय थानो सानाखै थ' आंनाबो खामानि दङ ओरैनो माने थाबाय थायोब्ला जानाय नङाना थ' माबा मोनसे नङा मोनसे जोङो मावखानांगोन। स' आङो भिडिअखौ बेखिनिखौनो लाबोदों आरो बेवहाय आङो स्क्रिनावहाय ना दिन्थिलांनानै आङो भिडिअखौ फोजोबगोन आरोना। थ' बिदिब्ला गुगोलाव फैबाय लोगोफोर pmkisan.in ना pmkisan.in लिरबाय सार्च खालामबाय। जोङो मा नायगोन गावनि नामा दङना गैयाना लिस्टावहाय थ' जोङो बेखौ डेस्कटप साइड खालामनानै लाबाय आरो बेनिफिसारि लिस्ट स' जोङो बेवहाय थाङालाबानो जोङो नो इयर स्टेटास जोङो बेवहाय क्लिक खालामबाय। नो इयर स्टेटासाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंनियाव ओंखारबोबाय बेखौ एसे जुम खालामनानै लाबाय। थ' इन्टार रेजिस्ट्रेसन नाम्बार ओमफ्राय बेवहाय जोङो केप्टाखौ बहायनांगौ। थ' आङो हमनानै ला रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ आङो बावबाय ना थ' गोबां दिन जाबाय। आङो माबे मबाइल नाम्बारजों रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन ना थ' बेवहाय जोङो गोसोआव गैला दा गोसोआव गैलाबा आङो नो इयर रेजिस्ट्रेसन नं आङो बेवहाय थुबाय गोजौआवहाय थ' बेवहाय थुनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारबोखाबाय ने थ' मबाइल नाम्बार होनानैबो जोङो बेखौ चेक खालामनो हायो आरो नङाबा बेवहाय आधार नाम्बार मोननै अपसन दंखायो बेवहाय थ' जायखिजाया मोनसे ना थ' जोङो बेवहाय मबाइल नाम्बार होबाय केप्टाखौ होबाय आरो गेट डाटा खालामबाय ना थ' आंनियाव दा आङो बेबायदि
खालि आङो गेट डाटाल'सो खालामनोसै थ' आं मबाइल नाम्बारखौ होथ'ला स' बेवहाय बेबायदिनो मबाइल नाम्बार आरो जोङो आधार नाम्बारखौ एन्ट्रि खालामनानै ना थ' नैबेखौ गेट डाटा खालामनो हायो आरो थ' बेवहाय होनाय लोगो लोगो गासैबो माने नोंनि नामफोरा दंना गैया डिटेल्सआ बेवहाय ओंखारबोयो लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन इजि प्रसेस जेबो गैया बेवहाय थ' खालि जोङो गावनि नामा दङना गैया आरो KYC जादोंना जायाखै थ' जोङो बेवहाय मिथिजोबनो हायो जोङो बेबायदिनो PM किसाननि वेबसाइटआव फैनानै जोङो गावबा गाव नामखौ जोङो चेक खालामनो हायो आरोना लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनिखौनो लानानै फैदोंमोन आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै टाइमखौ बांद्राय ओरैनो वेस्ट खालामनानै लाब गैयाना थ' आंहाबो एसे खामानि दङ आङो दिनैहाय भिडिअखौ आङो बेखिनिखौनो लाबोदोंमोन आरो फैसाफोरा दिनैहाय हाबजोबसिगोन थ' जोङो दसे उनावहाय चेक खालामनानै नायनो हासिगोन ना स' भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर गोजोनथोंसै